सान खारलांफिनथारबाय नालाय नै सासेया हेल' गाइस खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायहरनानै लाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय संनाय खावनाय बिदिनो जानाय लोंनाय फिसा फिसा खामानि मावनाय आरोना न'नि बेखौनो आङो भिडिअ बानायनानै एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनोसै होननानै सानलायबाय बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना अननानै प्लिज थौदो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांनोसै स्टार्ट खालामनोसै बेनिफ्राय नै भिन्दि मैगं संनोसैलाय आरोना भिन्दि हानो लाबाय आङो नै भिन्दिखौहाय हाखांजोब्बाय आरो आङो नै माबा गथा गथा हादों आङो अबेखौबा एसे हाखावदोंबो ओमफ्राय एसे बिदै थेब थेब होनानै संनोसै आङो माने बेखौ बेनिफ्राय नै जोंहा रानिया जि दुस्थ जादों दिनै नों मानो बिदि कलमखौ लानानै लिरजोबखो सना ओमफ्राय होलाबो माने एकदम बारे आखाइयाव लिरब्रेजोबना लाबाय नालाय अबस्थाखौ आंखौसो बुनो नागिरो र' नोङो हामा ना मामि फावथेनखौ हरदो आंनो दादाजों बुजाथारगोनहाय नोङो दादानिसो मामि नायलाय लानानै खारलायबावबाय सना बेखौ होगासिनो दं नै मामिया जोंहाना एवनो खिथागासिनो आंखौ न' होननानै होबाय थायो कलमखौ दोनबाय मा कलमखौ दोनबाय फावथेनखौ दोनबाय लिर होग्राखौ बोरो फावथेना बोलो दोनबाय ओमफ्राय बेखौ एवनांसिगौ दे होमबा एवना होनसै दे मा सना नै सारायखौ जाननानै थाव होबाय आं थावाबो गोबाय नै बेनिफ्राय नैयावहाय सारायाव ओंख्रिखौ संबाय आङो दानिया एवनोसै नैखौ रिं पापरखौ न' जाफैदों ना मामि थ'यो थ' ए सर जाथारसैनो थ' सना थ' थुलाव जिरायनो थुलाव इयाव जिरायदो दे मोजाङै जिरायदो जिरायबाय नों जागोन ना जाला हा जालाबा होला दै आं जानोसै दे जाथारगोन आरो हामदो इयाव जादो हामदो जादो सेस आखाइया मा जाजोबखो बे आखाइया मा जाजोबखो जेजे नांजोब्बाय जेजे जाजोब्बाय नों लिरनाया दानिया आङो नै सामब्राम गोजाखौ बाथोन देनो हानोसै आरो लोगोफोर बेनिफ्राय नै सामब्राम गुफुरबो होगोन बानलु बाथोन देनोसै एवहरनोसै दानिया नै हाखांजोबनानै लाबाय दहायनि थाव एसे दङ नै माबा रिं पापर एवनाया रानिनो बेयावनो एवनोसै आङो नै आंनिया बाथोन एवनाया मोनबाय आरो सामब्राम बाथोना ओमफ्राय एसे खामफ्राम जालायबाय नै देनोसै दानिया बाथोन लोगोफोर गोथावनो जि गोथाव मोनखायो आङो सामब्रामखौ बेबायदि एवनानै देबाथाय गोथावथार जायो गोथावथार मोनो आं माने सावनानै देबाबो गोथाव जायो बानलु बाथोन जेबो बेदर ओंख्रि माबा ओंख्रि गैयाबाथाय मालाबा बिदिनो बाथोन देनानै जाबाय थायो जोंहा नै गथ'फ्रा गेलेलायबाय आरो एकदम बाबुआ दाउखि नांजाबायनो गस्लायाव ओंखायनो खुबाय गावस्रा मिनिगासिनो दङ नै इस्राम रानियाबो गंदेब मिनिलायथारबाय नै मानो बिदि गारना दोनखो हामाना खनबासो सुगोन आं मायाव दाउखि नांलाखो इसेराव ओमफ्राय सोनारखो ना मागो जिरायनानै हरलायबाय नांदो सि दोनहैथां आं दा सुगोन ओइ बाथरुमाव दोनहैखा मामि नों मानो बालायाव गेलेखो सना जे फै
रागा जोंबाय नै दाना गावहा बेनिफ्राय दानिया नै जोंहा रानिया बेरायनो लेंलायबाय आरो लामायाव बेरायहैनांगौनो दाना दसे औ बेरायनो लेंलायबाय मामिया ओइ नै लामाथिं मोनहैबायानो बेरायहैनोसै दसे दाना लामा लामा बेरायनो लुबैलायबाय मामि दिनै बोथोराबो बारा एसे गरम जायाखै नालाय एसे थान्दाहां माने सान्दुं गोसाथार दुङाखै आरो एसे अखा दोमैलु जादों फै बेरायहैनो होनना फैदो मामि मानो थांफिनखो मामि फैदो नै दाना रानिया गावहा बाजाबाय आरो बेरायनो नागिरनाया नै गावहा ओंखाम जाखांनानै दसे गोबाव उन्दुना सिखारनानै दा एसे बेलासि जाबाय नालाय बेरायनो लुबैलायबाय आरो ओमफ्राय नै बेरायनायाबो बेना बाजाबायसो खारथिंलाबायो जे बेनिखायनो बेखौ बाबाय माने लामायाव दा मोजां थाबायनाय नङाना बियो देना ओरैनो ससे लामा थाबायना फैनोसै मा लाबोखो नै मालाय रानि थाबायगासिनो दं आब'मोनहा Hena mami, Abu Hena, Abi Binita. नै लामायाव बेरायनानै जोङो नै सानाव हाबफैलायबाय नै लोगो सासेनि न'आव लामा लामा थाबायनानै सानाव ग्रोब बेरायफैबाय आरो जोङो दसे ना हेना खारलांफिनथारबाय नालाय नै सासेया नै जोंहा रानियाबो थालिर जाफैबाय जानबिखौबो लोगो मोनफैबाय जानबि फैद' रानिया गेलेनो लोगो मोनफैबाय नै जि आराम फुरथि मोनथारबाय आरो इयो दा लोगो मोननायखाय सानैजों गेलेदो जि सानैजों मोजांथार गेलेखायो बिसोरो साहा लोंनो नागिरदों नै जि दावरावथार रानि फिसायाबो एकदमबारे मेथाइयानो मेथाइनो दिरुनजोब्बाय मेथाइ बिसिबां एसानाव फैबाथाय जि सा मेथाइ मोनजाखायो माने बेनिखायनो माने रानि मोना फैनो लुबैलायो नै ओरैजाय सासे आरो लोगो फैबावदों नै बेरायफैबावदों जमा जाफैजोब्बाय जोङो मेथाइ जाबोखादों नामा इसोर दखानाव लामानि दखानाव साहा लोंसैहाय दाना इसानाव जि गोथाव साहा मोनलोंफैबाय गाज्रिथार जाबाय नोंना गाज्रिथार होनगासिनो नायलाय गावखौ न' बिगुमाया एफा मोजां गावहा थांसै दानिया नै इसानाव मोनालायथारबाय न'आव थांसै दानिया बेरायनो फैनाया बेरायनानै न'आव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै खोमसि जाफैखाबाय नै मोनाफैलायबाय जोङो जिरायनानै एकदम लोगोफोरजों रायलायनानै माने दसे गोबाव जिरायनाय जाबाय आरो बेनिफ्राय मोनाफैबाय नै न'आव ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनलायगोन बाय बाय Bye bye, Han. Bye bye. Bye bye. Bye bye. Suma.